आङो बे दलफांनि प्राइमारिनि सासे जेनेरेल सेक्रेटारिमोन बिपिएफनि दा बे बिपिएफनिफ्रायनो आं दिनै सार प्रमद बर'नि जे दैदेननाय बिटिआर सरकार जेबायदि जाफुंसारदों खामानि दा बेफोरखौ मोजां मोननानै दिनै आङो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो गोजोननाय मोनदों आरो आं दा आंनि जेनेरेल सेक्रेटारि बिबानखौ आङो प्राइमारिनिफ्राय आङो थल्ल' बारग'नानै आङो दा बारबाय दिनैहाय नैबे जोंनि दलफानि बाजारावनो आङो जयनिं आं दिनै बिटिआर बे रोखोम खाम्बा सारनि दैदेननायाव आङो दिनै जयनिं जाबाय। नोंथांजों लोगोसे साबेसे जयेन जादों दिनै? दिनैहाय जयेनाव 16 जन बाद बाखि दंमोन बिथांमोना माने नेक्स्टआव जागोन होननानै खोथा होबाय। 14 नं चिरां गुवार बियाबाव नोंथांनि नुनायाव माबायदि अबस्थायाव दं दा बिपिएफआ? दाथ' आंनि नुनायाव मथा मथि लोरबां दं। दाखालि आं बुंदों सासे आंनि लोगो सोद्रोमा बिथांजों माने बिथांमोनहा लरग' थरग' जागासिनो दंखायो। आं बुंदों नोंथां मा रोखोम जाखो? आंथ' बुङो लरग' लरग'सो नुगासिनो दङ होननानै आं बुंदों डाइरेक्टलि। दा बेयाव बिथांमोनहा माने सिरि थादों आरो मोखां सोम सोम जादों माने आंजों फिन रिप्लाइ होनो हायाखै आरो दा बेखिनि आङो माने फिसा नोंथांमोननि जे फिन होनांगौ दा बेखिनि आरो नोंथांमोना बे बेरेखादोलाव दं बेहाय बे समस्यायाव जिएम बिथांनि मावनाया माबायदि बिथां सार एम रन्जित बसुमतारी मावनाय खामानिखौ आङो माने जेब्लाबो माने मोजाङै जाफुंसारदों आरो जाफुंनायजों लोगोसे दिनै माने सारा आरो मावलांबाय थागोन नैबेखौ आं आसा थियो आरो